Hi guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामना होदो। चेनेल नामानो जाबाय दालिमि जि ब्लग आरो दिनै पुर्निमा लोखि फुजा जोंनि गामियाव मन्दिर अपेनिं खालामनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो। Hi guys, मन्दिर अपेनिंनि थाखाय जयग होनो प्रसाद घिउ बायदिसिना आफेल आंगुर फिथाइ सामथाइ लाहार फाहार खालामबाय। दा मन्दिर अपेनिं जानायनि एसे मिनिट प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया ये गुरुवर तो जोंनि गफुर गामिनिनो जा गफुर ओनसोलनि फसा फुंसरनि लेङाइ आफादगिरिखौनो आं दिनै बे गोरोमख्रिनि पेटा हास'नो थाखाय आं बिथांखौनो आं गायसननाय जाबाय। बे पेटाखौ एसेखौनो बुंनानै दिनैनि बे रायफोर माबाखौ एसेयावनो दोनथ'बाय। पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। मानगोनां जोंनि धनपुर गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो बोसोनगिरि बाबामोन आरो लोगोसे जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि गाहाय नेहाथारि सबायसि गयारि, जोंनि गफुर आन्चलिक लाइमोन आफादनि बारग' आफादगिरि तथा दानि बोसोनगिरि बाबा आरो जोंनि धनपुर गामिनिनो आइजो आफादनि आफादगिरि नेहाथारि, लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासिबो बे जोंनि धनपुर गामियाव रायजो जानाय गासिबो ब्रह्म भक्त आइमोन आफामोन। दिनै धनपुर गामिया बेसेबांबा गोबावजों नैबे ब्रह्म धोरोमनि मन्दिरखौ समायना मन्दिरखौ दिनै लुफुंबाय होननानै जों सानना लाबाय। माखासे आद्रा दंबावोमोन रं होनाय बा बेयाव टाइल्स होनाय बे खामानिफ्रा दंबावोमोन। अब्लाबो जोङो बे खामानिखौ उनाव जों खालामबाय थासिगोन, बानायबाय थासिगोन। दिनैनो जोङो गोथार सान होननानै दिनैनि सानखौनो गोथार सान साननानै जोङो दिनै धनपुर गामिनि बे ब्रह्म मन्दिरखौ दिनै बेखेवनाय जासिगोन। दा आइमोन आफामोन बे मन्दिरनि गेजेरजोंनो जाहाथे गामिया धोरोमनि गेजेरजों बा इसोरनि अनजानाय खामानि मावनानै न'खरफ्रोमबो बयनिबो न'खरा जाहाथे धोरोमनि गियान मोननानै न'खराव जेब्लायबो सान्थि जायो, न'खराव जेब्लायबो गथ' गथायखौ मोजां शिक्षा दीक्षा आखल आखु फोरोंनानै न'खरफ्रा जाहाथे बयनिबो न'खरा साब सिखोन जानानै जेनिबो आंखाल गैयै, जेनिबो दुखु खैफोद गैयै, नांलाय खमलाय गैयै अनलायनानै संसारखौ जालांनो हानायनि जाहाथे इसोरनिफ्राय बोर लानो हायो बा बोर मोननो हायो, बेखौनो पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूप आइ आफानिसिम जोङो आर'ज खालामनाय थाबाय। जाहाथे पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूप आइ आफाया जाहाथे गासैखौबो गोरोन्थिफोरखौ निमाहा होनानै जोंनि धनपुर गामिनि रायजो राजा बा पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूप आइ आफाया जाहाथे गासैखौबो गोरोन्थिफोरखौ निमाहा होनानै जोंनि धनपुर गामिनि रायजो राजा बा साफ्रोम ब्रह्म ज्योति स्वरूप आइ आफानि जै धोनि होनानै जोङो जोंनि बे धनपुर गामिनि समायना मन्दिरखौ दिनैनिफ्राय जोङो पेटा हास'नानै बेखेवनानै लानो थाखाय जोङो आवगायनाय जाबाय। ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूप की जय। ओम पूर्ण परम ब्रह्म। नोंसोर मा खालामदों? जों मेथाइ सुदों। जोंहा दिनै लोखि फुजानि
लोक्षि फुजानि नामाव जयग होदों आरो मन्दिर गोदानाबो जोंहा दिनै अपेनिं जाबाय जानाय लोंनायाबो मोजां गोथाव नै दुनिया बुरजा गोथावथार माथो मिस्टि दंबायोमोन दंबावो मिस्टि थेमाखौ हरलाय आं देखायनि आयौ बोरैबाथार मिस्टि थेमाबो नै दे गोथाव उदै बुंजासे जादो